Hi everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर खुलुमबाय नोंथांखौ आंनि मोनसे गोदान भिडिअजों आरोबाव फिन खनसेबाव बरायनाय थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नै दायो आङो फुजायाव थांदोंमोन आरोना। स' नोंथांमोनजोंबो एसे देखायलांनोसै जाहायो। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबाथाय जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओरैबायदि मोजां साजायदों आरोना लामा लामा फुजायानो फुजा लोगोफोर। ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट टाइम नायनो फैदों आरोना माबायदि जादों होननानै। ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। Daw खेलायो दख'ना खेला साख्रिला फैदो नै Thank you. गोजोननाय थाबाय आइयाव थिखांना होदो जोंखो आइयाव इयाव हाया थिखांनो हानाय नङा जोंनि मुङानो जाहैबाय सोमखोर बसुमतारी बिथाङा